त्रिपुरा समग्र चिनी त्रिपुरासानि दाबि आइनि बागै दाखुदार जों मिडियानि बिसिंदै जतन कक्राझारनि मुसु दाबुक बसकांग जों तिनिनो नुखा बसकांनि 26 तारिख अक्टोबर अंगैमानो एडिसि इलेक्शननि डिक्लारेशन ताई 28 तारिख नभेम्बरनि बिसिङाव Fuji Badan Thani an mobile baca kan thani nang long live white tape long live kita tape long live ini patah kini cuma dia tatal kok saya menamar cong celeng ini patah kini cuma dia baju kok saya menamar cong celeng bagra long live bagra long live ini patah kini cuma dia tatal kok saya menamar cong celeng beri coba di prasa long live beri coba di prasa long live beri coba di prasa long live Bubagrake Jebramotake Unido Parti Prasake Matalang le Tini Thelakung Bazar BJP ni kaisa aro hatiwo sabak khaile ke parak aro kila bakmani all kila bakmani kothumi kaisa aro gathering laikha aro sini dofani no khoroksa boroi patal koina je aro sini Tripura sano hanang pinang ke kok saka abono जों mutei manai malia haini bagai जों Tripura sa ese Tripura sa ngai जों abono प्रतिबाद खायो जों abono selengo tamne hinda boro pore pot kok saka development kok sari abok koboi abok kaham kok phia je BJP tabungni sing BJP ni जों nukmani kok samani tei samung tangmani abo ekdom horbai sal kaklaija bo hira ni kok saka highway ni kok saka internet ni kok saka railway ni kok saka airway ni kok saka khalai man khagai kaham kintu जों to nugyable highway abo to age जों aro 18 BJP phaya sani no जों nukjak Sabrum থেকে আগরতলা থেকে जों ধর্মনগর আবতো जों नुगुइनि दङ आबनि बादे चिनि बागै तामक खायखाबा चिनि किलातु थेलाकुं तु सयगरिया किलातु नित्य बाजार किलातु 18 बला किलातु आयां अम्पि रोड समग्र चिनि किला आमचयाव कुनु लामा सिखरै जों नुगिया किन्तु बिसिक बाकावै बरनि टाइम सि पाइ दंखा दाबो सि कट साइटंखौ बुफोर खायनाय जों आबनो मुतै जों मानिनाय मिया जों आबनो जों सेलेङो जों ताइनगो दै गाहाम रिने हिनै दै गाहाम बर मानबा बर जागा दं चिनि ड्रिंकिं वाटार चिनि दै गाहाम जों कोनो जागा जों मान नुगिया जे आगे नि सरकार 18 फायासानि जे गभर्नमेन्ट जे खलायलांखा जे ट्यूबवेल रक ताइ दै नंजानाय गाहामनि जे व्यवस्था दै मेसिन रक बर आबनो सि मेरामत सि खलायमिया आबनो मेरामत सि बर खायमिया जे आगे स्कूल दङ जे आगे सिनि गामि रग से स्कूल चलै दङ ताबो स्कूल करै ताबो स्कूल बन्द मांसि मास्टर खरंनाय खरक तामबाय कायसा स्कूल मास्टर खरक बसुक नां आबो जतन साइमानो 5टा क्लास हंकाय 5टा सब्जेक्ट हंकाय खरक बानां कम से कम आरो सि ताइ जानि जा सब्जेक्ट दुइसि मास्टर रग खाया दिबा किन्तु गनै गथाम बाय स्कूल चलै मियाब्ला आहायके नों
एडुकेशन अंखा शिक्षा अंखानि साइ दं किन्तु शिक्षानि कायसा क्वालिटि नाङो क्वान्टिटि बाय चलिया क्वालिटि नाङो जोंनि शिक्षा किन्तु क्वालिटि करिब्ले जे जागा मिशनारि स्कुल हक प्राइवेट स्कुल हक बरक सिमिसि काहामके क्वालिटि एडुकेशन रि दङ किन्तु जोंनि गभर्नमेन्ट जों हायके नुयाब्ले ताम साइ दंखाबा तिनि आरो साका जनजाति जन हंकाय बरक जाति हंकाय ताम हनि साव आबो तो जों तो चिनि कक बरकनो जों तुइ फैमानि जों कक बरकनो जों चिनि कक बरक मा फोरोंनायनि जों साइ दङ किन्तु बताम साका चिनि तिप्रासा हमने साजा गयावैसि बरक जनजातिके जाफु तिप्रासा हंके आबो इंग्लिश मेन रक कक बरक काहामका मायन बागै तिप्रासा हनमानि सिपु ताबो के बीजेपी तुइ फैका हनो जनजाति तामबा जनजाति तामो मिजु आबो हिंदी कक दे नागा हिंदी कक दे जानिजार पांजाबी गुजराती माराठी बांगाली जतनो जानिजार सिनि जागै दं जों चिनि बरकनो जों तिप्रासा हनैसि मा सिनि नाय अर जनजातिया हायसि जनजाति जों आबो माने मेया आबोबा जों नुखाबले चिनि बरमुरानो चिनि कक बरक बाय हाथाय कटन हनै तुइ फैका आबो तावनि बागै मा तुबुबा चिनि तिप्रासानि गर्व चिनि तिप्रासानि सिनिमं चिनि तिप्रासानि ककथाय ककसिम थांनाय जातिनि परिचय रिनाय सिरिने ककसि आमहायबा गोबां मानेब्ले ओ तै रुपानो तय रुपा हनै वानसार सैका ओ थाइपलो हाथायनोबो चालता मुरा हनै सैका थाइपं हाथायनोबो काथाल मुरा हनै सैका कामि किदाल किदा नुतन बारी नुवाबारी ना हंके नुवाबारी हनै सैका आबो दे जनजाति आबो जों मानिनाय मिया जों आबो तिप्रासा माननानै गया चिनि आइडेन्टिटि नारे लेखा चिनि कक बाय तिप्रासा जों मांनाय दाखर बुखरक हाइवे इंटरनेट निनि रेलवे मुंसा करै आरो कुनु डेभलपमेन्ट करै चिनि दैनन्दिन नांग्रामानि आबोसि जोंनारि मिया चिनि मानव सम्पद स्वास्थ्य व्यवस्था हामिया शिक्षा व्यवस्था हामिया जेखाने जों शिक्षा मानुषके विप्लबी दे विप्लव मानुषके मुक्ति दे शिक्षा बायसि बरक शिक्षा हायके बासाय मानो सिं करागो किन्तु अशिक्षासि जों सिं सबायजाक जों मानिनाय मिया हायनि बागैनो जोंनि बुबाग्रानि नेतृत्वे जों ताबुक ग्रेटार त्रिपुरालेण्ड जों सानो आलादा राज्य आबो भारत बिरोधिया बरक साइ दङ बीजेपी रक तामसा पाताल कैलाश तामसा अखण्ड भारत जोंके त्रिपुरासारक आलादा राज्य सानबाय आबो कि भारत बाय कागनानि कौदिबा मिजोराम कि भारत बाय कागो आसामनि जे राज्य मिजोराम काखा नागालेण्ड काखा अरुणाचल काखा बरक कि भारत बाय कागै थांखा हायदे भारतनि संविधाननि धारायसि अम दङ भारतनि संविधाननि बिसिङै जों सबाखायो आबोनि बागैनो साव बुबाग्रा जों केबुनि खेला बिया बांगालिनि खेला बिया हिन्दी भाषानि खेला बिया सिनिनो जों मा तिसानाय बै जानिजा जातिना तैसा माहाय जोंबो सिनि जागै जों तिसानाय जों सिनि जागै जों बाचानाय अकक्सि दाखर बुख्रक कुनु सिनि बुवाग्रानि नाहार मुनक बुलता बुसिदि गोबां मा बरकनो सावो बुवाग्रा सिगां त्रिपुरालेण्ड सानग्रा IPF नि सिगां सानग्रा उल सिगां करै जेटा ठीक खाइ माने बसि लिडार जेटा ठीक सामुंतानि मानाय बसि क्वालिटी लिडार जों अमर त्रिपुरासारनि डिमान्डसि आगे त्रिपुरासारक थानसाङै जों टिउजेस खायखा आबोनि यागुल त्रिपुरासारक थानसाङै INPT खायखा आ त्रिपुरासारनि मथासि आबोनि उल जों IPF नि खायखा अ IPF नि डिमान्ड त्रिपुरालेण्ड आबोनो ताबुक IPF जों 23 जों जय खालायनाय कप्लाय अंनाय जेकुनु लामातै जों कप्लाय अंनाय ग्रेटार त्रिपुरालेण्ड जों आदाय खायनाय संबिधाननि बिसिंतै जतन हामबाय।